आङो दिनै जोबथा बुब्लियाव जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जों जेखौ सानदोंमोन, जेरैहाय हास्थायदोंमोन, बेबायदियैनो जोबथा समनि जोबथा सेरेमनि एबा क्लजिं सेरेमनिया कालारफुलि जोङो बेखौ फोजोबनो हानाय बायदि आं मोनबाय। मानोना बेयाव जोंहा गुबैयै बर'फोरनि सिख्लासाफोरनि मोसानाय, राजबंसिनि मोसानाय, जोंहा सावथालफोरनि मोसानाय, मोसागिरि बिथांमोन दङ, बिथांमोना मोसाबाय। बेजों लोगोसे जोंहा बेन्ड पार्टिबाव दंफैयो, बिथांमोनानि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाखौ बरायबाय। आरोबाव जोंनि बे क्लजिं सेरेमनिखौ कालारफुल खालामफैबावबाय जोंहा एसएसबिनि बिथांमोनहा, जे बेन्ड पार्टि लाबोनानै गुवाहाटिनिफ्राय फैदों बिथांमोनहा, जे 15 बेटालियन एसएसबि काजलगावआ मदद खालामनानै बिथांमोनाबो गावसिनि जिफोर रोंगौथि बेखौ देखायलांबाय। बेजों रायजो राजाफोरनि गोसो गोरबोखौ निस्सय जै खालामनो हादों। आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लुबैदोंमोन जे क्लजिं सेरेमनिया जोबोद कालारफुल जानांगौ। बेखायनो निस्सय कालारफुल जादों होननानै आङो बुंनो हायो जे 27 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 1 डिसेम्बराव बेयो क्लजिं सेरेमनिया दिनैहाय जोबनायनि लामायाव। जोङो लास्टआव मोनसे फुटबल खेला दोनदों। बे फुटबल खेलाया दा सोलिगासिनो दङ। आरो आङो साबायखर जासिगोन जोंनि भिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनखौ, भिसिडिसिनि मेम्बार बिथांमोनखौ। बिथांमोना भिसिडिसि लेभेल बा इउएलबि लेभेलनि जेफोर खेला बेखौ गेलेहोनानै गामिनि खना खनला रायजो राजाफोरनि फिसा फिसौफोरखौ गेलेहोनानै सायख'नानै एलएसि लेभेलसिम लानानै फैदोंमोन। आरो एलएसि लेभेलाव दिनै बिथांमोना जि खस्थ' खालामनानै खेलाखौ जाफुंहोनायाव मदद खालामबाय, बिनि थाखाय आं साबायखर जासिदों। लोगोआव जोंहा सिडलीनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारि बिथां दङ, बिथाङा जोबोद मदद खालामदों। आरो जोंहा डिएसअ दशरथ ब्रह्म बिथां दङ, बिथांनि टिम दङ, बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिदों जे बिथांमोननि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो सानबानि जे खेल माहारन, बे खेल माहारनखौ दिनै फोजोबनाय लामाथिं जों लाबोनो हाबाय। दा दिनैहाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ, डिसिखौ लाफानानै गासैबो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। आरो रायजो राजाफोरखौ आं साबायखर जासिदों। गेलेगिरि बिथांमोन, गेलेगिरिफोरनि बिमा बिफा बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। आरो last but not for the least होननाय बायदि जोंनि मेडिया पार्सन नोंथांमोन, नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोंनि बे खेल माहारननि जेफोर खेलाफोर, बेयो रायजो राजाफोरनि दरखं दरखं, रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव मोनहैनो हादों। आरो बिनि थाखाय आं साबायखर जासिदों। आरो नैबे सानबानि खेलायाव मोननैसो फिसा माखासे जाथायफोर जादोंमोन। बे जाहैबाय फुटबल खेला गेलेनायाव सासे बिमान राय होननाय सासे गथ'आ आथिं बायदोंमोन। बे आथिं बायनायखौ अलरेडि काजलगाव सिभिल हस्पिटाल, जेएसबि हस्पिटालाव अपारेसन खालामनानै बेखौ दिनै हयथ' थाबायनो हानाय अबस्थासिम लानानै फैफिननो हानाय जाबाय। आरो मैया थांनाय समाव सासे काबादि गेलेग्रा सासे गथ' आगोमा बरगयारि होननाय बिथाङा गोदोनायाव दुखु मोनदोंमोन, खुदै मन'नो हायै, दै लोंनो हायै अबस्था जादोंमोन। नाथाय मैयानो लोगो लोगो बिथांखौ बरपेटायाव थानाय फखरुद्दिन आलि आहमेद मेडिकेल कलेजाव लांनानै दिनै दा एसे सिगां खबर खौरां मोनबाय जे बिथाङा गाबोन रिलिज मोनसिगोन होननानै। दा होमबा बेखिनि फिसा फिसौ मोननै जाथायनि गेजेरजों बा मोननै जाब्रबथायनि गेजेरजों जोंनि बे खेल माहारना जोबोद मोजाङै जोबनानै थांदों। आङो साबायखर जासिगोन बयखौबो, जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि खेलाखौ जुदि लांबाय थानो हायोब्ला, जोङो सनाखौ जेरै सावै सावै गोग्गो खालामनो हायो, भिसिडिसि लेभेलाव सना सावनानै एलएसि लेभेलाव जाबोदों, एलएसिनिफ्राय जोङो जिल्ला लेभेलाव लानानै थांगोन, जिल्ला लेभेलनिफ्राय जों स्टेट लेभेलाव लानानै थांगोन, स्टेटनिफ्राय हयथ' गाबोन समफोर नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोर बा गेलेगिरिफोर जों दिहुननो हागोन। बेखायनो आङो दिनै नैबे खेल महारननि थाखाय जेफोर थांखिखौ दिनै आसामनि चिफ मिनिस्टार, बयजोंबो मानिजाग्रा, गनायजाग्रा, सिबिजाग्रा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ लाबाय, बिनि थाखाय आङो जोबोद जोबोद साबायखर होदों। आं एलएसिनि सासे बिधायक महरै बा एमएलए महरै। थ' दिनैनि नैबे समाव दिनैनि खेल महारना जोबोद मोजाङै जे जोबसिगोन, जोबनायनि लामायाव दा, बिनि थाखाय आं बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै आं बुंना फोजोबबाय। Thank you.